स्टार्ट खालामना होगोन स्टार्ट खालामनायाव जाय देरहागोन इनि नामानो फैगोन दे नाय गाइस लाइभ खिथिखादों विनारा देरहाबाय नै ओमफ्राय एबार सोर देरहायो नायलायनोसै सेकेन्डखौ एबार स्टार्टआव थुना होगोन ना याव फैगोन सोर नोंथांमोनखौ एडभान्स खिथाखाना दोनबाय फेब्रुवारिनि 6 तारिखआव जोङो चिरां थांगोन जोंहा फार्स्ट प्लेनिंआनो थांनानै थाहैनाय हाग्रामा बिचआव थाहैगोन जोङो जितुबा दैजिं फेस्टिभेल जायो नायाव ओमफ्राय नेक्स्टआव खालि जोङो मोनाबिलियाव थांगोन गाइस इनिफ्राय इनि अखानायै जोङो माबायाव थांगोन नाखाथि हाजोनियाव थांगोन आरो जा बङाइगावनियाव मेगननि नोजोरा नोंखौल' नागिरो गोरबोजों हास्थायगोन नोंखौ आं अरायबो Okay guys, okay, welcome back my YouTube channel Nukul vlog. Okay guys, दा टाइमा जाबाय 4:15 जाबाय आरोना गाइस टाइमा माने दा आङो बेलासिनि माने मोनसे भिडिअ खालामनायदो थ' आङो गिफ्टनिनो भिडिअखौ खालामगोन आरोना सोर देरहादो दिनै मिथिगोन नोंथांमोना थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय साथाम देरहाना दोङो आरोना थ' नोंथांमोनाथ' मिथियाखैना सोर देरहादो दिनै आं नोंथांमोननो खिथानि थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय दे गाइस अननानै होमबासो मिथिगोन अके थ' थांनोसै आरोना नोंनिफ्राय सोर देरहागोननिखौथ' नोंथांमोना मिथियाना आंसो मिथिगौ बेनिखायनो आङो भिडिअ होनाया एसे लेट जाबाय गाइस आङो दिनैसो आपल'ड खालामगोन भिडिअखौ माने आङो दाख्लैनो खालामखाबाय आरोना भिडिअखौ खिन्थु आंनि भिडिअ हेगारनाया एसे लेट जाबाय आरोना गाइस थ' नोंथांमोना गाज्रि मोननाङा थ' नोंथांमोना दिनै नुसिगोन आखे रास्तानि अबस्था आरोना आथिंगाले बिराद गाज्रि आरोना लामाया एखेबारे थ' गाइस आं माने मोनसे खोथा बुंना दोनखानो दे गाइस माने जानुवारिना दा फेब्रुवारिनि 6 तारिखआव जोङो चिरां थांनायदो गाइस चिराङाव राइड मारि नागिरदों ओमफ्राय हिमांशुखौ लिंदोंमोन हिमांशुआ थांगोन होननानै बुंदो ओमफ्राय आरो सोर थांनो नायनोसै आरो जुदि रावबो थाङाबा जोङो हिमांशु दांदोनो थांगोन आरोना माने चिराङाव जोङो माया थांगोन आङो खिथाखानि नोंथांमोननो थ' जोङो मोनाबिलियाव थांगोन बेनिफ्राय हाग्रामा बिचआवथ' फार्स्ट जों बेयावनो थाहैखागोन लोगोनियाव बेनिफ्राय जोङो बेनि अखानायै मोनाबिलियाव थांगोन ओमफ्राय नाखाथियाव थांगोन आरोना पबन दे गारि दङ नामालै सिटिं जादों नामा नङा दे जायाखै अके गाइस थ' माने जोङो मोनथाम जायगाखौ माने सायख'दों आरोना फार्स्ट थांखालिनो जोङो हाग्रामा बिचआव थांखागोन ओमफ्राय हाग्रामा बिचनिफ्राय जोङो इनि अखानायै जोङो मोनाबिलियाव थांगोन ओमफ्राय इनि अखानायै जोङो नाखाथि हाजोआव थांगोन बेनिफ्राय ओजानि लोगोआ इनि अखानायै जोंखौ मा जायगायाव लाङो जों इयावनो थांगोन आरोना दा जोङो सिनाय मोना जायगाफोरखौ दा सिनायनायाव जोङो थांग्रोखागोन थांनाया नैबे भिडिअखौ माने साडेनलि बनायबाय आङो मानो होनबा आंनिया भिडिअ होनाया एसे लेट जाबायना बेनिखायनो आङो माने बेलासेबाबो नैबे भिडिअखौ खालामनाय जाबाय आरोना गाइस थ' आङो गिफ्टनि भिडिअखौ माने 3K जाबानो लाबोगोन होनना बुंदोंमोन खिन्थु माने आंनिया होनाया एसे लेट जाबाय थ' नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा खिन्थु गिफ्टआ खिन्थु गस्लायानो दे गाइस थ' साथामथ' देरहाखाबाय खिन्थु थ' नोंथांमोना मिथियाना नोंथांमोना आरो नेबाय थागोन सोर देरहादो होननानै अके गाइस आङो गारिखौ इयाव दोनथ'बाय दे ओमफ्राय बरिया इयावनो थांना भिडिअ खालामनोसै आं जाबाय बोग्रिया माथो बया मोनना दोङो 4:38 जाबाय माने एसे खोमसि नुखासिगोन भिडिअखौ क्वालिटिया थ' नोंथांमोना अब्लाबो नायलांबाय था गाइस आंनि थाखोथिनो गाखोलांनोसै ओमफ्राय गाखोनानै बरिया भिडिअ खालामनोसै आरोना थ' अके गाइस आङो इदिनिफ्राय फायनानै नैयाव गाखोखाबाय दै ओमफ्राय गाखोनानै दा आं नैबे लकेसनाव मोनफैबाय ओमफ्राय इयावनो आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नैबे जाबाय जोंनि दारखुसिनिनो आरोना बरिया मोजांनो इखिनिया ब्लां साफा नुखादों खोमा केमेरायाव ओमफ्राय इयावनो बरिया इथिंनिफ्राय फैबाय आरोना आं इयाव बरिया गाखोबाय ओमफ्राय दाथ' खोमसि नुखासिगोन नोंथांमोना एसे भिडिअनि क्वालिटिखौ थ' नोंथांमोना अब्लाबो नायलांबाय था ओमफ्राय आं दिनै भिडिअखौ इयावनो स्टार्ट खालामनोसै गाइस जुदि नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा शेयार खालामबानो जाबाय आरो दे होमबा नोंथांमोन नायलांबाय था थ' फाइनालि गाइस आङो दा बर्थमान दारखुसियाव मोनफैबाय आरोना थ' गाइस आङो दिनै नोंथांमोननो माने लाइभ खिथिखागोन आरोना नङाबा गोबाङानो सानगोन माने इखौ मोजां मोननानैसो इनो होदो इखौ मोजां मोननानैसो गिफ्टखौ इनो होदो होननानै आंखौ नङाबा गोबां मानसियानो सानगोन ना
बेनिखायनो मोनसे दोङो इउटुबनि डाइरेक्ट मेसेजनि कमेन्टखौ गिफ्टसखौ माने गिफ्ट मोननायनि मोनसे माबा दंखायो दै पार्सनेल नोंथांमोना नेटआव नायबा मोनगोन रेन्डम कमेन्ट पिकआप होननानै जुदि नोंथांमोना इउटुबाव नायबा मोनथिगोन निस्सय तो आंबो बिदि गोदोनो रेन्डम पिकआप कमेन्ट खालामदोंमोन आरोना तो माने जाय देरायो उइनारखौ माने इयो सायख'यो आरोना तो आं बिदि गोदोनो खालामदोंमोन तो आं नोंथांमोननो खोन्थानोसै तो सोर देरादो सोर देराखै नोंथांमोना लाइभ नुखागोन मबाइलाव दे होमबा नोंथांमोना नायलायबाय था गाइस अके गाइस नोंथांमोना इयाव नुनो हागोन नै इउटुब रेन्डम कमेन्ट पिकआप तो गाइस इयाव थुबाय ओमफ्राय इयाव थुनायनि उनाव जाय माने सेलेक्ट जादो इयाव नुजाफैगोन दे आङो कमेन्टनि लिंकखौ इयाव डिसक्रिपसन बायदियाव होनायखौ ना इ कमेन्टनि लिंकखौ आंनो इयाव पेस्ट खालामना होगोन दे आं इयाव पेस्ट खालामना होनाय लोगो लोगोनो जाय माने उइनार जादो इयाव नामा नुजाफैगोन दे गाइस र' आं इयाव मोनसे नायग्रोनि गेट इउर कमेन्ट्स माने खैथा कमेन्ट हरदोंमोन टटेल इयाव फैजोबगोन अके तो आंनिया टटेल कमेन्टआ दोङो 121 ओमफ्राय स्टार्ट खालामना होगोन स्टार्ट खालामनायाव जाय देरहागोन इनि नामानो फैगोन दे नाय गाइस लाइभ खिथिखादों उइनारा देरहाबाय नै STM 0.2 कमेन्ट बिथाङा हरदोंमोन नै किप ग्र'इं ब्र' बिदिनो नाजालांबाय था लाभ इउ फ्रम उदालगुरि तो नै ब्र'आ सासे देरहाबाय नैबे जाबाय फार्स्ट उइनार गाइस फार्स्ट उइनारा नै ब्र'आ देरहालायबाय एबार सेकेन्डआवसो दोङो नायलायनोसै तो गाइस एबार नायलायनोसै सोर देरहायो सेकेन्डआव तो इयाव गेट इउर कमेन्टआव थुना होबाय आङो ओमफ्राय एबार सोर देरहायो नायलायनोसै सेकेन्डखौ एबार स्टार्टआव थुना होगोन ना इयाव फैगोन सोर गेरेमसा दैमारि अके ब्र'आ हरदोंमोन कमेन्ट गुड मर्निं आदा तो सेकेन्ड प्राइजआनो देरहालायबाय गेरेमसा दैमारिया सेकेन्ड उइनार जाबाय दै गाइस नै नोंथांमोना आं लाइभ खिथिखादो दै इयाव कमेन्ट हरदोंमोन गुड मर्निं आदा होननानै एबार नेक्स्टखौ नायलायनोसै सोर एबार थार्डआव अके एबार आरो नै थार्डखौ नायलायनोसै इयाव कमेन्टखौ खनसे थुलायबायना ओमफ्राय एबार स्टार्टआव थुना होबाय दे आं एबार इयाव सोरनि दोङो थार्ड अके उइनार ओइ नै सासे देरहालायबाय नै दिसा बर' तो बियो हरदो आरोना नाइस आदा आरो नोंखौ हानाय मानि सापर्ट होगोन आरो नोंनि भिडिअफोरखौ नायना जोबोद मोजां अके माने नैबे देरहालायबाय आरोना दिसा बर' होननाया देरहालायबाय तो बिनो आरोना गाइस तो फाइनाली गाइस दा नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ सोर देरहादो सोर देराखै तो साथाम देरहादोना नोंथांमोना दानिथ' नायखाबाय भिडिअखौ तो गाइस आङो दा बेखौनो बुंनो सानो माने दा देरहानायनि नामाथ' नोंथांमोना नुखाबाय स्क्रिनाव बेनिफ्राय आङो नोंथांमोनखौ बुंनो सानो जिथुबा जाय साथाम उइनार जादोंमोन तो नोंथांमोनाथ' दा आंखौ माबायदि कन्टेक्ट खालामगोन नङा होमबा बेनिखायनो आङो डिसक्रिपसनाव आंनि फन नाम्बारखौ होना दोनगोन तो नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय आङो बरानो गिफ्टखौ हैनो थांगोन ओमफ्राय गिफ्ट होनाया आंनिया एसे लेटबो जानो हानाय गाइस अब्लाबो नोंथांमोना आंखौ खनसे कन्टेक्ट खालामबानो जाबाय तो आं एसे लोमजाबाय थादोंना ओमफ्राय एसे रेस्ट लानोसै आरो एनि टाइम भिडिअ होबाय थानाय जादों आरो मिया होनाय भिडिअआवबो गोबां मानसियानो आंखौ कमेन्टआव बुंहरदो दै सेकेन्ड हेन्ड डिलारनि भिडिअ लाना फै ओमफ्राय सेकेन्ड हेन्ड डिलारनि भिडिअ लाना फै होनना गोबाङानो बुंहरदो तो बेनिखायनो आंबो लाना फैनो नाजागोन थाबैनो तो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आरो जाय गोदान नोंथांमोनाबो चेनेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय आरो नेक्स्ट भिडिअआव माने आं बिदि गोदोनो जाहाथे मोजां भिडिअ लाना फैबाय थानो हानाय बायदि आरोना तो गाइस नोंथांमोनखौ एडभान्स खिथाखाना दोनबाय फेब्रुवारिनि 6 तारिखआव जोङो चिरां थांगोन ओमफ्राय सोर थांनो जागोन बेखौ गेरेन्टि गैया खिन्थु डेटआ फिक्स जाबाय ओमफ्राय हिमांसुआबो थांगोना फिक्स जाखाबाय जों खानैबो ओमफ्राय आरो सोर थांगोन नायनोसै जोंनिया फार्स्ट प्लेनिङानो थांनानै थाहैनाय हाग्रामा बिचआव थाहैगोन जोङो जिथुबा दैजिं फेस्टिभेल जायो इयाव ओमफ्राय नेक्स्टआव खालि जोङो मोनाबिलियाव थांगोन गाइस बेनिफ्राय इनि अखानायै जोङो माबायाव थांगोन नाकाथि हाजोनियाव थांगोन आरो जा बङाइगावनियाव बेनिफ्राय मायाव थांनाय जायो नायनोसै प्लेनिङा दा जोंनिया इ मोनथाम आरोना प्लेनिङा सानथामनि राइड तो नोंथांमोना नायलायबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आङो दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबनोसै गाइस आरो जाय नोंथांमोना माने देरहानो हादियासै माने लाक्कि भायगनसो खोथा नालाय आंथ' रावखौबो सायख'नानै होआखै जायखौ बेखौनो खालामना होआखै बेखौ मोजां मोननानै आङो इनो गिफ्ट होदो बिदि गोदै सानो नाङा गाइस आं बेखौ माने एक्सट्रा गुगोलाव नायखादो आरोना रेन्डम पिकआप कमेन्ट होननानै नोंथांमोना जुदि इउटुबाव सार्च खालामबानो मिथिगोन ओमफ्राय जायनो माने लाक्कि इयो माने नामा नुजाफैयो आरोना थ' आंनिया दा जाय देरहादो इसोर नामा नुजाफैदो मानो होनबा इसोरो लाक्कि ना थ' आरो नेक्स्टआव बिदि गोदैनो गिफ्ट भिडिअ लाना फैबाय थागोन आं माजे थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौल' नायबाय थाबानो जाबाय थ' बिदि गोदैनो सापर्ट होबाय था गाइस आसा खालामो नोंथांमोना आंखौ बिदिनो सापर्ट होगोन होननानै आरो आंहा फोथायखानाय दोङो आंखौ नुकुल फेमिलिया आंनि फेमिलिया सापर्ट होगोन होनना आं फोथायखानाय दों गाइस थ' नोंथांमोन दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबबाय आरो नेक्स्ट भिडिअआव थाबै लोगो मोनगोन माने लोमजादो बाराबो बुखिनो हाया जाना दोङो दे होमबा गाइस लाभ इउ बाय बाय जय बर' हारिनि